Tini February 14 Salmari yang khaksa pasing Valentine Day te khaksa pasing Saraswati rungni mataino rugunya rungnok ni rung sernai rok te boroni buma bu phano khobui kha phorjangmani bororo elaino tong thoksa thok bale hule ke long try iku parko borok ek mani mangpili kasifika nanyali sin mangpili wo Paisok bajak long travel naro nubin makna tini jotno saimano tini ni Saraswati puja ni upoloke hai ekebar o Saraswati ni salo sing jotno saimano hasteni lukurok tini ni rung sirna hai ke rung purungnai rok jotno tong thotok jata to tini ni o salo amte hai ke tini long travel wo mokaisa bere kri thai hai ke ipu park ni sinijak tumane o thayo lukurok bilai kana খাতুং খাজা হায় কেবা তং থলাই বরক তিনি ফাই বেরেলাই সাইমানে বিসিং সিং সাইমাঙ্গা লুকুরর ত্রক ত্রক সিং লুকনাই তেবো সিনাই যে অদর লুকুর বিয়াং বিয়াং থাইনি বা ফাই অল লং ট্রাই ইকো পার্ক ন তে বসে জরতে কাহাম কায়ে বেরে খিনি থাই সিনামে মাঙ্গা কাই তেবো সাকুংনাই সিনে অ লং ট্রাই বেলিও আবনো সিং ত্রক ত্রক লুকুরক তিনি বেরে খিনি নাই ফেমানি বিসিং কায়ে ব্রংনি খুকতি খাইতে নাংকুং মানে মানে রক তাম বং অ জাগাও সেপসা রক দিখাং কাই লুকুরক তে जाजागनाय अ लं ट्रेबेलनि लुकुरो आपनो जों कक तरक तरक लुकुरनि बिसिंथिबो जों बरक बेरे माने बिसिंथिखाय जों तरक तरक बंनि खुक्तिखाय जों जाय तवैनानै लुकुरक जतनो साइमांगना तिनिनि अ सरस्वतीनि साला रों फोरोंनाय हेकाबा रों सोलोंनाय रक बिलाइखनो खादुं खाजानि बिसिंथिखाय बरक तिनिनि अ सालो बेरे लायो हेकाबा तंथलायो तिनिनि अ सालो बिलाइखनो अ इकु पार हेकाबा बेरे खिरि थाइ जगावा लुकुरक गोबां मा रों सोलोंनाय हेकाबा रों फोरोंनाय रक गार्जेन रक जेराय बोसा बोसा रक तिलायै बरक तिनि अ बेरेखिरि थायो तिनि अजा फाइ सपायलायजाक बरक बाय सोंकक थाइनि सालायनानै जाय तंनाय अ जागाव बेरेमानि खिरियो थायो बोसोर जरातै नायकं नायजांनाय हायकाबा बोसोर जरातै नांकुं माने माने र जागा नायै बरकनि तंथं माने अ सालंनो बरक वानसुगै मान हायका बोसोर जरातै तंथलायका आमनो जों तरक तरक सिलायनानै बागै थानाय नायतंनि जिनि सांजाति हाबनो बकाजे सानि फायमाने नोंगो जा तिनि बेरायखिरियो फायै नों बदे हायगनि नि बुखारग फिलिं हायका बोसोर जरातै तंथजा बिलाइनो गाहामनो आगिरगो थाइरगो नों बेराय फैजाक दे बेराय फैजाक अ जागा नायकनि हायका नायजानाय मानिरक तामरक दं अरदाय अर जता ना तंग खुमरक दं प्ले गाय सारारने अथुं जाना ब्रक प्ले आरो कुनो लाकर अबसुनो तिप्रानि बेले माने क्या चिकन प्ले बिसि तो बायरे नाके तोरे मेया सुनतो नुगो जे खमुलंग रगो चागलाया हायकाबा अनेकता जागा रगो हाथाय कतरगो पार रगो बरक लुकुरो थांगै अते हायकै आइनि हायकै बरक बांखनानै वानसुं नङा जागा इ बांगो सेमान बारो बांजा गाय ताकलाबो बांखना सुंतु ताबसो सपाय हंकाय ताबुक तो सारिकनि एकनो चाइटा रक बाजि दंखना नरो कयटा दिगि रक फायका जोंबो ताक चाइटा दिगिनो सपायो हंकाय आमनि बरक थांगै दंगो जों फायपगो हंकाय ताबो हंकाय कम बेसं फाप्ले ताबुक नामरक तो अनेक बाङै दंगो बरक ब्लाइ के हामबायनि मुंखि जा सायखानारि आनि बुमंदाय आनि बुमं हंकाय मुखसे तिप्रा तिनि बखा बजि तंथजा सागारि अनिंग तंथकाना नों कयटान सि फायमानो जागा दुइटा रक फायमानो नोंगो जा बेरायै दिनि बखा बते हाके मातका ताम रो नायखा अनिंग तंथका ता हमनाय पार माखता बेरे नों बो स्कुलनि फायमाने आं रत्नमणि विद्या मन्दिर स्कुल नरो नुगै माखना बखुकजो ब रतनमणि स्कुलनि फायमाने ब अ जागा बिलाइखनो तंथका अ जागा बेरायै बिलाइखनो बिनि बखानो तंथरिजा बरक तरक तरक खायनो हाय सिङो जागा जराय बोसा बोसा रगो फायजाक बयबो सिं बरबो कौ सालायना बागै चाइदोंहाय गार्जेन रक हाय एकाबा अ जागानि रों सोलोंनाय रों फोरोंनाय रक बजतनो चाइ तलायजाक बर जागा निजिनि बोसा बोतिनो तुयै बेराययै बखानो तंथना बागै सिङो जागा ताखुक तेकेसा बनो सिंजतनो सिनो जों बयबो कौ थाइजा सानो दारा नों अ जागा तिनि नि साला बेरायै बाहाय के मातबा तिनो लं ट्रिप बेरायनो इको पार्कआव बेरायै एक्चुअली आंथ' थानाय सरस्वती फुजायाव फायजाया ओमफ्राय ताकलाय फायनायखा आंथ' बर' बांनायनो सायमाया बर' अनेक बांखा ताकथ' मथा मथि सालथांगा आंथ' बेलेग दंथ'का बेरायखिरियो नों बदि बदि हाय रक नुखा बिउ रक तेबो बोसोर नांकुं माने तेबो रक दंथाके सानो चिनो लं ट्रिप मिलि एक्चुअली
आंथ' पुरा गुरै जायगाया आंथ' बोरैबो सायफायमानिबा ओंखाय सिरायरग आं हाबखाय आंबो जास्ट बाइक बैफायमानिबा एखाय लोकेसन आं पुरा ताकबो नायाखौबा ताक आलादा एक्सट्रा कमेन्टरि माया किन्तु आं जब नुखा फुनो दारा आंनि मुं सुमेन्द्र त्रिपुरा हामबाय दारा बेसुं कक थाइसा थाइनै सालायमान बेजों बहा जायगा बिलाइखौनो नायै तंथंखा लुकुराव असोनो जाम नांलायजों लामा हिमलाय तिने आसोके चागलाया खायो बरक बेराय थायो बाहायके नि बुखारं तंथंमोन दं बेलानि तंथंखा आरो थायो तिनि बरक कयटा दिगि रग फायमाना जायगा जोंनि कताबो थाइद्रम ना नोंबो गामिनि फायमाने आंके सलिंतानि सयलांतानि अ जायगा तो चलायरनि थुंजानाय र बिलाइखौनो दंगो निनि जग चलायरं तुइ फेजे दा जायगा ए कमुति फजक मांनि कासारिका बुंनोबो अ जायगा लुकुराव बोसोराव बांग्रा नों तिनि फायनो फायो बेलानि बांखां बोसोरावनो सानायावबो आच्छा बेलानि बांखां बिलाइखौनो बांगा ना आगिरग फाय बेरे फेजे दा नों जायगा ए फायजाक आगिराव आगिनि जे नों फायमानि बाय तिनि ने अ जागाव बाहायके बरक फेलाय मुंगो नुखना माने ताकला तेसेबां माहायनो ताकलाय नुखता आगिनि सिलाय बिसि गोबांखाय निन मुंखाय जयन्ति देबर्मा